हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर जों दा फार्निचार दखानाव दंफैयो ओमफ्राय जायफोर नोंथांमोना माने सामानफोर बायनो न'नि आरो होम डेकोरेशननि थाखाय जायफोर नोंथांमोना सामानफोर बायनो गोनांथि दं बा बायनो सानना दं थ' नोंथांमोना आंनि मिनि ब्लगखौ नायलांबानो जाबाय क'क्राझाराव आङो फार्निचार दखानाव फैदों आरोना बिराद मोजां दङ लोगोफोर गासिबो माने बुस्थुफोरखौनो मोनगोन आरो डाइनिं टेबोल बेड सोफा चेयार गद्रेज गासिबो बहुत गिदिर थ' दखाना नोंथांमोना नायलांबाय दा आं फारि खोन्थालांबाय थागोन आंनि मिनि ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना हयथ' बे दखानाव सफैनो हागोन आरोना अब्ला भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै रानिनि सोफा चेयारावसो जिरायनानै दङ आरोना आङो नै आङो स्टार्ट खालामबाय नोंथांमोना फारि नायलांबाय थाबानो जाबाय नैबे गासिबो माने सोफा चेयार बियो सोफा चेयारजों लोगोसे माने डाइनिं टेबोलबो नुलांफागोन नोंथांमोना नैबे ओमफ्राय नै डाइनिं टेबोलफोरा आजां डाइनिं टेबोल आरोना लोगोफोर थ' आं खिन्थालांगासिनो सिम्पोल दङ नोङो डिजाइन नांगौबा डिजाइनबो दङ बिराद मोजां आरो नै बियो नै नोंथांमोना नायदो वाव ओमफ्राय नैबे रायदोंनि आरोना रायदोंनि चेयार आरो टुल माने कालार होनानै लाफिननो हायोथ' ओमफ्राय नै नायदो डाइनिं टेबोल ओमफ्राय बेयाव लिरनाय दंखाजोबो नैबे 32,000 500 थाइसे दंबावो दामाबो आद्रा दंलायबावो आरोना नैबेबो बिराद मोजां ओमफ्राय नैबेबो मोजाङानो नै जायफोरनो डिजाइन गोनां नांगौ लानो हायो प्राइसफोरखौ फुलफोरावबो लिरनानै दोनखादों ओमफ्राय इसका प्राइस कितना है नहीं है इसमें ओमफ्राय नायदो नै बेयावबो मोजांथार ओइ रब' ओमफ्राय नै नैबेनिया नायनि आङो बेनि प्राइसखौहाय इयाव लिरदों मा लिरनाय थाखोसै बेलाय माबा 600सो नुलाबायबाय आं ओमफ्राय नायदो नै बेयावबो माबा दे क'क्राझार बे माइनाव दख'ना स्ट'र माइनाव दख'ना दखाननि अपोजिट दे नोंथांमोना फैनानै गोसो बायदि बासिनानै लांनो हागोन नै सिम्पोल आं हले बिराद मोजां फसायदों आरो सिम्पोलखौसो मोजां मोनखायो नालाय नैबेबो बिराद मोजां बियो जाहैबाय 32,000 बियो 500 थाइसे दंलायबावोसो स' बिराद गिदिर आरोना बिराद गिदिर वाव नायदो नै बिराद गिदिर थ' जायफोरनो नांगौ नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन थ' आंनि मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आंना बन्द'आ